जों दा रंजानाया जाहैबाय जोंना दाना जों नेनानै थानाय मोनसे क'क्राझार इउनिभार्सिटिनि दा पास जानांगौ दंमोन दा दिनै बे पास जाबाय आसाम इउनिभार्सिटियाव दा बिनि खुसियाव जों स्टुडेन्टफोरा जों मास्टारफोरजों लोगोसे जों बयबो प्रिन्सिपाल सारफोरावहाय खुलुमो रंजानाय नुजागासिनो दा कलेज मोखाङाव मा बुंहरगोन आसाम सरकार आङो आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार डाक्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम गोजोननाय जासिहरदों थेंक इउ जासिहरदों आरो बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोननिसिमबो आं थेंक इउ जासिहरदों आरो जोंनि प्रिन्सिपाल सार डक्टर दिमासारि ब्रह्म सार बिथांनिसिम थेंक इउ आरो जोंनि प्रिन्सिपाल डक्टर बलबिना ब्रह्म बिथांनिसिमबो थेंक इउ आरो जोंनि गासिबो टिचिं स्टाफ स्टुडेन्टस बयनिसिमबो आं गोजोननाय जासिहरदों